खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं सना जिउ। खन्थाइखौ लिरदों सोमखोर बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। ओइ सना जिउ, बोरै दङ खबरा? दाना माथो आंखौ खौरांखौनो लाथारला नों। गोसोखाङो आं सना नोंखौ, दाबो बै समनि मोजां मोनलायनायखौ। आं मालाय माथो गोरोन्थि मावखो नोंनि सायाव सना? बावनो हाया आं सना नोंखौ, दाबो आंनि गोरबोसिम नोंखौ मोजां मोननायखौ। नंखायसोमोन नामा सना नोंनि आंखौ मोजां मोननाया? नोंनोथ' बुंदोंमोन आंखौ सना, आंखौ नागारब्लाबो आं हले नोंखौ नागारनो हानाय नङा होनना। जाखांफैयो सना दाबो नोंनि गोदै गाराङा गोसोआव सना। खाफालानो गैयामोन नामा सना बे जोनोमाव नों आंनि बिसि जानायनि? फैमार जाबाय सना नोंखौ लाना सुजुनाय सिमांफोरा। हारसिं थाबोलानो मोदै गयो सना आंनि मेगननिफ्राय रुखु रुखु। आंनि जिउआ सना मैथा गैयि दिङा बादिसो जाबाय सना। सना नों नागारलांनायनिफ्रायनो लैथो गेजेराव बारजों बबथिं जाबाय। बबे गोसोखौ लाना आं थांना थाबावगोन सना? नोंनि आंनिफ्राय गोजान जालांबाय। हांमासो थाबाय सना बे जोनोमाव आंनि नोंखौ सैथो आरो अननायजों मोजां मोननाया सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।